14टा एलएसिआबो दिनै एसटि जाजोबगोन। बे शान्ति सुक्ति जाखांनायनि उनाव सारा पृथिबियावनो दिनैसिमबो रेकर्ड गैया। इन्टारनेशनेल नर्म्सआवहाय बे मोनसे क्राइम। होम मिनिस्टारजों प्राइम मिनिस्टारजों प्रेसिडेन्ट अफ इन्डियाजों सावरायनांगौ। दा बेफोरो गासैबो दुखुनांथाव खोथा। नोंथांमोननो आं बे भिडिअखौबो खिन्थिगोन आरो बे भिडिअखौ नायनायनि सिगांनो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै आंनि गोदान मोनसे भिडिअ गासैखौ बरायनाय जाबाय। आरो राजखान्थिनि बेलायाव दिनै गुलाय गुजाय दावराव दावसि नुजागासिनो दङ। नाथाय जोंनि जोबथेसालियाव थांनाय NDFB आदामोननि खोथाखौ सोर बेसेया सानो दिनैनि समाव आरो बिथांमोनखौ गना फायनायखौ सोर बेसेया लुबैयो। जाय एकर्डआ बिथांमोननि गेजेरजों जाबाय आरो बिथांमोनखौनो दिनै नेवसिनानै दोननाय बायदि जाबाय। दा जों आयेनखौ मानिया नङा, नाथाय जेब्ला BTR एकर्ड जादोंमोन आरो बे BTR एकर्डआव रोखायै लिरनाय दङमोन जे गासैबो केसफोरानो उइथड्र जागोन होननानै बिथांमोननि बेनि बेलायाव जों नुनो मोनदों केसफोरा उइथड्र जायाखै आरो बेनि दुखु नांथावना खोथा बेफोरबायदि जानाय आरो बेफोरबायदि जानाङामोन। जोबथेसालियाव थानाय NDFB आदामोनखौ लानानै जे NDFB जायफोर अरनबारियाव थानानै हारिनि थाखाय दावहा नांदोंमोन बिथांमोनखौ गावनि न'खरसिम गिदिंबोनो थाखाय बिमा बिफाजों रुजु रुमु रायजो जानो थाखाय बे एकर्डखौ बुंनो थाङोबा खालामनाय जादोंमोन। बेनि लोगोसे हारिखौ जौगाहोनायनि थांखिखौ लानानै बेबायदि बेलायाव दिनै जों जुदि बेफोरबायदि जानानै थानांगौबा गावजों गावनो आलाय सिलाय जाना थानांगौब्ला गोबां दुखुनि खोथा। बेनिखायनो जों दिनै गासैबो खौसे जानानै सरकारखौ जोङो प्रेसार होनांगौ आरो होनानै जोबथेसालिनिफ्राय थाबनो जोंनि NDFB आदामोनखौबो दिहुननांगौ आरो जायफोर हाइनेस नन हाइनेस केसफोर दङ बेफोर गासैखौबो उइथड्र खालामनानै लानांगौ। बे खोथाया आंनि बुंनाय खोथा नङा। बे खोथाखौ जेब्ला BTR एकर्ड जायाखैमोन बेनि सिगाङावनो बुंखाना दोननाय खोथा जे जोबथेसालियाव थानाय NDFBफोरखौ जों जोबथेसालिनिफ्राय बख'नांगौ। जोंहा हारिनि थांखि दङ, जोंहा हारिनि मिजिं दङ, बेफोर खोथाखौ आगोलनो बुंखादोंमोन। बेनिखायनो दिनैनि समाव जों जुदि बेफोरबायदि नुयोब्ला जोंनि गोसोबो दुखु नांगौ। जियानो जाया मानो शान्ति सुक्तिनि गेजेरजों जे गासैबो NDFBनि केडार्स लिडार्स बेजों लोगोसे गासैबो मुंख्लं न'खरफोरनिया जि मोनसे माने रिहेबिलिटेसननि एबा जेलनिफ्राय गनायनि जि मोनसे खाबु मोननांगौमोन, नाथाय बेखौ दिनै जोंनि भारत सरकार आसाम सरकारा दिनै बेखौ नायजोर बिथांमोना फालियाखै। आरो बियो बुंनो थाङोब्ला इट्स अलरेडि इन्टारनेशनेल नर्म्सआवहाय बे मोनसे क्राइम। बे शान्ति सुक्ति जाखांनायनि उनाव सारा पृथिबियावनो दिनैसिमबो रेकर्ड गैया। बे जाय सिगनेटारिस एबा मोनसे माने हानजाया जाय सरकारजों एबा आन्डारस्टेन्डिंआव फैदों बिथांमोना जेलाव थाफिननानै लाइफ सेन्टेन्स जानायनि खुनु रेकर्ड गैया। दा बेनि थाखायनो जों खावलायदों दि जोंनि सिगनेटारिस बिथांमोना थांनानै फिन खेबसे होम मिनिस्टारजों प्राइम मिनिस्टारजों प्रेसिडेन्ट अफ इन्डियाजों सावरायनांगौ। बे BTC जे एकर्ड दं बेखौ रिभिउ खालामफिननांगौ आरो प्लास बिथांमोना बेखौ मानिनो हायाब्ला आं सिगनेटारिस बिथांमोनखौ अपेनलि बे BTR जि शान्ति सुक्ति बेखौ डिनाउन्स खालामनानै फिन खेबसे सोमावसारफिननांगौ। बे BTC ओनसोलाव 6 शेड्युल ओनसोलाव आर्टिकल 330 सेक्सन C नि बादे बे जोंहा एभ्रि स्टेट एसेम्बलि आरो MP पार्लियामेन्टारि सिट्सआवहाय दि ST रिजार्भ जानांगौ। दा बेखौ नोजोर बोनानै जोङो दिनै डकुमेन्टेसनजों लोगोसे गासैबो पार्सेन्टेज जे ट्राइबेलफोरनि मोनसे LAC वाइज जों पार्सेन्टेज बरननानै जों बिथांमोननो जों गथायफैदों आरो बिथाङा बिनि सायाव सालिजारि खालायगोन। आरो जे मोनसे जोंनो पजिटिभ मोनसे खोथा होदों बियो जों आसा खालामदों जिहेतु जोंनि 14टा LACआबो दिनै ST जाजोबगोन। प्लास जोंनि मोननै प्रप'ज MP सिट्स उदालगुरि आरो क'क्राझाराबो ST जागोन। नैबे दिनै बिथांमोननि गेजेराव जों सावरायनाय जादों।